sullo maso khalogi ma tongnai kabang ma chini bisingo walai suglainani bagi porok sokranto khenai chini jara opposition tongnai rok kintu abo khama lognai jodino bobagrano जों mo 2023 ni last fight o जों রহরিমান কাঙ্কাই ফান্ডরিমান কাঙ্কাই কারণ রবীন্দ্র দেববর্মা সাইসুং বুইনিবো সাবা তাকাই যে দিনি সাকাইনো আ আইন পাসং থাইনি जोंनो मुसुक सैनो चिन्दु खख्रै किन्तु आमति तान्ति तो फानो मोथांना थाङाखाय जों हयतो पलिटिकेल वाइसो इशु कायसा कुछनो सुकिसा कमा सजेता कुबिको ताताल सावै जोंनो बुट जारा तलांनाय रन कक जोंमा सावनो हाइपनो जारा ससियेल मिडिया नि बिसिं जारा नुगुय जारा जोंनो कमेन्ट सामिया खायना जोंनो अनुरोध वान सुगै कमेन्ट खायदि जों जारा काहामनो काहामनाय हामियानो हामियानदि हाइके जे तो मोथां जानाय किछु किछु बरक फाइनानि चाइतगो अरो फायै बक्तितारि उइताइसा थांगै आरो ताइसा कतर चाइतगै आबो हंगाय बोबाग्रानो थकाय मागलाय बोबाग्रान सिमि थकाय माया दफा माने कक सिगन निकन दफा मोथां जागायसा आं मोथां जानाय आं तिनि एमएलए अंखा आं तिनि एमडि सिं जावका आनि दफा जुरे आंना हामजा गयाखाय आं तिनि ngै मांलाखौ आनि दफा जुरे हामजा गयाखाय तिनि सुएल देबरमा तिनि एम इयर टाइम तिनि तत्तावने बनो बिनि जे डिपार्टमेंट बंगला कमन बनि बागैनो स्पोर्ट्स बो फाइमानि परे तिप्रा हास्तेवा विशेष के एडिशाम चायो जे हारे फेकमानि मानैनो पगुय गामि आम चायो गोरों जागाव लेखाय कुरमालिया थांगै कुरमालिया अरन फाइ सकाय फिनायसिनि पाइथाक बसु जाति तिनि बरक रक बसु जाति बागमा बाइक रक बरक पे बरक सिनि टार्गेट तो जोंना लायखा आस्तस बाइक जों थांलायनानि लिस्ट मानखा तै आबुन यागल तै बुसुक बंगनो ताक तो सासुगै मान्याखौ बुथुम लाइद्रुपसिको तेरक फाइ तंगु तो हनै खनावो सिनि जे टार्गेट नि आबुनि साकावो दारान सिनमुखाय आं हंकाय वाइ डिस्ट्रिक्ट वाइ टेप नि सेक्रेटारि अनि बुमुके जेसिया देबबर्मा स्टार्ट पुलानो चिनी ऑनरेबल एमडी सिनो बेलेकन हामबाय चिनारो फाइमाज फाइन बागै तै पुलानो चिनी जत्तो चिन मीडिया रंगनो तै चिनी नाइ मथां बाहायनि रंगनो पुलानि से पाइथाक जर लगै तमन बेलेकन हामबाय तै स्पेशली चिनी यु तिब्रा फेडरेशन चिनी रामचंद्र तिब्रा मथानि चिनी टीडब्ल्यूएम नि जत्तो लीडर्स न खरसा बेलेकन हामबाय मारियो तांगे बरं चाइतो मुंबई तिनी चिन रामचंद्र गाटा तिनी कतर तिनी कैसा रैली चिन दिल्लीओ थानानि खरांनो चिन कपलाय खायने बगै चिनी गामि आमसा थांगै चिन लुपुरावनो चिन खरांगै मानखा तांगे आबो बेबाग न चिनी जत्तो सिकला चालायरंनि चिनी बुमा बदल चिन टीडब्ल्यूएम लीडर्स संनि ते चिनी अकरा चाकरान जत्तो लीडर्स संनि तिनी कलम दैबाय तिनी अ प्रोग्राम सक्सेस संका आं बगै बेबाग न जत्तो न बेलेक हामबाय हाइकेन चिन थानचकलाय चिन खाबाकसे पारदस याक बासलाय चिन बस आबलायनाय हाइकेन चिन बोबागार इमांनो मुख चिन बिराद टेबल सामना बस आबलाय